लोगोफोर बे समाव नोंथांमोननो मोनसे साख्रिनि रादाब होनो नागिरदों। बे जाबाय दा गुवाहाटी हाई कोर्ट गुवाहाटीनिफ्राय दा बेयावहाय 31 मार्चआव बेखौ पाब्लिश खालामनानै होदों। बेनिफ्राय एप्लाइनि डेटआ जादों 3 थारिख एप्रिलनिफ्राय जागायजेननानै 17 एप्रिलसिम जागोन बियो। बेनिफ्राय पेमेन्ट खालामनायनि लास्ट डेटआ जादों 20 एप्रिलसिम। बेंकनि टाइम ट्रेनजेक्सन टाइम थाजासिम बियो सोलिगोन होनदों। बेनिफ्राय बाहाय मा दङ फैदो नायदिनि। बाहाय दङ LDA अर्थात लवार डिभिजन एसिस्टेन्ट। बेनिफ्राय कपिस्ट दङ, बेयाव गासै डिस्ट्रिक्ट वाइज हजाय, सराइदेव आरो साउथ सालमारा बे हिसाबै दङ। नाथाय एसटिफ्लेन हिसाबै जोंहा हजायाव दङ मोननै LDA, बेनिफ्राय कपिस्ट सासे, बेनिफ्राय सराइदेवआव दङ मोनथाम LDA आरो मोननै कपिस्ट, बेनिफ्राय साउथ सालमारायाव मोननै LDA आरो मोनसे कपिस्ट दङ। दा बे हिसाबै जायफ्रा एसटिफ्लेन, जोंहा एसटिफ्लेन हिसाबै बेखौ खालामनो हागोन आरो गुबुना गुबुन नोंथांमोना चार्टखौ नुखाबाय जानो हागौ। बेनिफ्राय मुंस'होनो गोनां बाथ्राया जाहैबाय हाई कर्टनि, बेखायनो बेयाव एसे मोननायनि चान्सेसा बांसिन थायो। एलिजिबिलिटि क्राइटेरियानि बेलायाव दङ, बाहाय ग्रेजुवेट जाथारनांगोन होनदों। बेनिफ्राय मिनिमाम 3 मान्थनि कम्पिउटार एप्लिकेसननि थानाय माखासे डिप्ल'मा थानांगोन होनदों। बेनिफ्राय अफिसियेल लेंगुवेज मिथिथारनांगोन होनदों आसामनिखौ, जेरै आसामिस आरो बाहाय जोंना बर'बो थाबाय, बर'आथ' बर' दंखायो। बेनिफ्राय इमप्लयमेन्ट एक्सचेन्ज रेजिस्ट्रेसन नाम्बार थानांगोन होनदों, जाय भेलिड गोनां। नोंथांमोना जायफ्रा साख्रि नागिरो बिथांमोना मिथिखागौ एक्सचेन्ज सार्टिफिकेट, दा डिस्ट्रिक्टनिफ्राय मोनगोन, बेखौ नोंथांमोना गावबागाव कालेक्ट खालामनानै लानांगोन। दा बेयो भेलिड गोनां जानांगोन होनदों। एज लिमिट हिसाबै बाहाय दङ, केटेगरि हिसाबै खिन्थाखादों बाहाय। एज लिमिटआव ST हिसाबै दङ 18 निफ्राय 45 इयार्स। बेनिफ्राय बे सेलेक्सन प्रसेससो, बेफोरखौ उनावहाय लागै नोंथांमोनहाबो मिथिखागोन। दानिया बेयाव गावसिनि मोनसे वेबसाइट होखादों हाउ टु एप्लाइआव, बे जाहैबाय www.ghconiline माने GH माने गुवाहाटी बियो सर्ट, बेनिफ्राय ghconline.gov.in बुंजायो बेखौ। दा बेयो नोंथांमोना थांनो हागोन, नङाबा डिसक्रिपसनाव हाबबा नोंथांमोना बेनि डाइरेक्टलि लिंक मोनगोन। आरो नैबे जेनाखि गावसिनि फोसावनाय, बे फोसावनाय सार्कुलारखौबो नोंथांमोना डिसक्रिपसननि लिंकनि गेजेरजों मोननो हागोन। एप्लिकेसन फिसआ जाहैबाय एसटिफ्लेननि थाखाय, STनि थाखाय 150, आदार्सनि थाखाय 300। दा बेखिनि आसा खालामो नोंथांमोनहा एप्लाइ खालामगोन आरो गोसो गुदुं जायफ्रा बिथांमोना खालामगोन, आरो मिजिंथियो साफ्रोमाबो मोननायनि चान्सेस थागोन। एसेनोसै, गोजोन्थों।